कामदेब दैमारि आरो आं केमेरा पार्सन दिनेश बसुमतारी मोनसे गोजोनथाव खौरां दुलाराय बाथौ गोथौ माइनाव आफादनि ब्रैथि सावरायमेल बे समाव बाक्सा जिल्लानि बरबुरियाव जालायबाय थादों आरो बे बरबुरिनि सानैनि हाबाफारिजों खुंथायनि गेजेरजों जोङो माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय बे समाव जों दं दुलाराय बाथौ गोथौ माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि बिथांखौ लानानै जाबाय आब' खुलुमबाय आं गिबियाव बाथौ बिबुंसारखौ खुलुमनाय सिबिनाय बावग्रोबाय गोजोन्थों। जिहेतुके साननैनि हाबाफारिजों बाक्सा जिल्लानि बरबुरियावहाय एबा बरबुरि गोथार थानसालियावहाय दुलाराय बाथौ गोथौ माइनाव आफादनि सावरायमेल सोलिबाय थादों बे सावरायमेलनि गेजेरजों नोंथांमोना जोंनि सुबुं समाजनि गेजेराव दोरोङारि बिथिङाव माबायदि मेसेज हरनो नागिरदों? जोङो बे दिनैनि बे 4 आरो 5 अक्ट'नि जिथुनिखि जोंनि माइनाव माहारिनि सावरायमेल लादों बेयाव जों दोरोङारिनि गेजेरजों बेखौनो जों सुबुं समाजनि गेजेराव माबा मोनसे भइस हरनो नागिरदों दि जोंनि नैबे बाथौ धोरोमखौ बिथा खालामनानै जोंनि धोरोमजों लोगोसे जोंनि बर'नि गाननाय जोमनाय जोंनि गासिबो हारिमुवा बेरखांनांगौ जों जेनेबा गुबुन जाथिनि गाननाय जोमनाय गानदों बेफोरबायदिखौ जों फोसाबनाय हाबाफारियाव जोंनो लाबोफिननांगौ होननानै जों सानो आरो बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना दुलाराय बाथौ गोथौ माइनाव आफादा मा आसा खालामदों बा नोंथांमोना मा जोंनि सिबियारिफोरनिफ्राय बा सुबुं समाजनिफ्राय मा हास्थायो नोंथांमोना धोरोम आफाद जानानै? जों धोरोम आफाद जानानै निस्सय जों मोजां हास्थायो जिहेथु धोरोमनि गेजेरजोंनो जों बायदिसिना जोंनि हिन्जाव माहारिनि बा माइनाव माहारिनि जेंसि जेंलाखौ सुस्रांदों आरो बिनि गेजेरजोंनो जों दा बेखौबो थांगासिनो दङदि गाननाय जोमनायखौ सुस्रांगोन आरो फैबाय थानाय जोंनि गोरों गोरा जोंनि माइनाव माहारिफोरखौबो जों धोरोम गौथुमनि गेजेराव जमा बोनानै लाबोनो हागोन आरो बेखौनो जों नैबे जोंनि सावराय जथुमनि गेजेरजों जों मोनसे प्रसार खालामहरनो हागोन होननानै जों सानो आरो जिहेतुके दुलाराय बाथौ गोथौ माइनाव आफादनि सावरायमेल बे बरबुरियाव जाबाय थादों बे बेसेबां जिल्ला बेसेबां थान्दैफोर फैनो हादों नोंथां फोसावनाय? जों दा नैबेयाव जों थारमाने जोंनि दा मोननायाव जोङो मोन 12 जिल्ला आफादा जोंनियाव दा नुजाथिफैनो हाबाय जों बेखौ दा मोनगासिनो दं ओमफ्राय दा जों मिन्थिथ'वा दा मा समाव मोनफैबावगोन मोनफैनोबो हागौ आरो मोनफैयाबो जानो हागौ आरो बर'नि अनगायैबो आसामनि अनगायैबो गुबुन हादोरनिफ्रायबो बेबायदिनो हाबाफोर फैनो हादों नामा? गैया हायाखै जोंनि आसामनि सिङाव बेसेबां बाथौसा दङ बिथांमोनहा दिनै फैनायनि गेजेराव 12था जादों 12था जिल्लाया बिनि बाखिया फैनो हाथ'वासै जोंनि हिन्जाव माहारिनि जाबायथ' बिमा माहारिनि ओंखायनो बेयाव जेंसि जेंलाया गोबां जानानै दङ दा माइ हानाय बोथोरबो बिनि थाखायनो बिथांमोना जों बेयाव बाहागो लाफैजोबनो हादिया आरो गाबोन जिहेतुके नोंथांमोननि जोबथा हाबाफारि बे जोबथा हाबाफारियाव आसाम केबिनेट मिनिस्टार मानगोनां उफाग्रा ब्रह्म लोगोसे बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर'नि बिसि पारुल ब्रह्ममोन फैगोन बिथांमोननि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों धोरोम आफादनि हिसाबै? धोरोम आफादनि सायाव बिथांमोना निस्सय जोंखौ मोनसे मोजां बिहोथाय होलांनांगोन आरो जोंनो मोजां थुलुंगा होलांनांगोन जों जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि बे दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफाद जानानै जों मोनसे मोजां खामानि मावलांनो हायो बेनि थाखाय बिथांमोना जोंनो मोनसे गोहोम थुलुंगा होलांनांगोन आं बेखौनो सानो। जिहेतुके दुलाराय माइनाव आफादनि बे सावरायमेलावहाय बाक्सा जिल्लाया गोबाङैनो बिहोमा होबोदों बा नारा नांगोलारि बे हाबाखौ खुंनो थाखाय बिथांमोना खामानि मावबोदों बे बेलायाव बाक्सा जिल्लाखौ नोंथांमोना दुलाराय बाथौ गोथौ माइनाव आफादनि जानानै माबायदि बोर सारस्रिनो नागिरदों? जोङो बिथांमोनखौ साबायखर बावनांगोन दिनै बाक्सा जिल्लाया गोबां नारा नाथा गोबां उसुबिदानि गेजेरजोंबो दिनै माइ हानाय बोथोरा दुब्लिबारियाव माइ गोमोना गोग्लैसोनानै दङ बेबायदि नारा नाथानि गेजेरजों जोंनि दुलाराय बाथौ गौथुमखौ बे साननि हाबाफारिखौ बिथांमोना बेला आलो गोजोन बिराद मोजां थासारिजों खुंनानै हरनो हादों आरो हागोन होननानैबो आं सानदों गाबोनसिम दङथ' बिनि थाखाय आं बिथांमोनखौ आं दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों।